लोगोफोर खुलुमबाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। दिनैहाय जोंहानाव आनैया औवा मेवाइ लांनो फैदों, बेखौनो जों दानदों। नै नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। इफोर नङा इफोरो गोदाना मोजांखौनिखो हाथायानो जाजागोन आं दिनै बेफोर हाथायानो जाजागोन मोजां नङा ओंखारथ'वाखै हौवा मोजां ना हा गिदिर नङाहाय गोरा जायाखैहाय होना होलै खफ्लिं सेखाबो लाबासै रोजोंना फाजि हानानै थालांनाय जानायावनो रावबो गैया आरो बिहामजो हारसिं गोजान ना मिथिया रावबो गैया ओमफ्रायबो मोनो खिन्थु ओंखाम होनांगौ र' दा दिनै सिनायना ओंखाम होनाङाना ओमफ्राय दा नोंसोर जोंहा जाहोनाव औवा मेवाया थाइजौ हाननोसै दे माबाखौ ला अबे लागोन नोंलाय थाइजौखौलाय अबे बाथुनसो लाबोफाय ओंखायनोथ' लाबोफाय चलो चलो अभी हम आम तोड़ने जा रही है ओइ नै दान्दाया ओइ नै इनियाबो दुम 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 सिरिबाय थायो सोराना नोंसाना इदि मोनदो आरो मोनाखैहाय नों मोनाबाबो गोथांबाबो इदिनो ओंखाम खावदो र' नों दा जानाय नायखौ होननांगौ मोनगोन जावैसो फैबा जावैसोआ माने जानिखौ फावथुमनिफ्राय जानो लुगैदोब्रा मिथिबाय बेसे दङ इनि मोनबावाखैसो आरो दै थाखो लासैनो जाबाय था साखौनो नाया आयु अराबो नै आयु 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 अरा जोंबायलै आयु अरा जोंबायलै नै दै गैया इसोरनो हानबाय थायो हैद साला र' नोंसानिफ्राय हानफैनो हाया नामा आंनियावसो थानांगोनलै अरा जोंबायलै नै खैजानिफ्राय फैनाय नोङो दा बिफांखौ जांख्रिनाय हागोन होना थाइजौ नों हाया गोलैगोन होना हाथारालै नोङो जांख्रिनो बोरै मोनसौगोन इखौलाय एसे गोजों बोरै मोनसौ बडि गोनांखाना बडि बिल्डार भगबान कृष्ण थाइजौआ नै फोथारा जोबोर समायना जाबोबाय माइ गायनो थाखाय दे हासिगोन दे नोंनाव बोलो दंखायोना अ इखिनियाव ग्रां गारना होबानो जागोनथ' आरो हागोन दे जै बजरंग बली की आयु गय बिफाङा
हागोन दे हागोन नङालै आनै नै साहानि गयावसो थुबथानांगोन ना दान्दाखौ आइदै आइदै हा बाल्थिङाव सिरिबाय ना होद आंसो खनबावनांगौ लागाव इलाय सिरिजोब्बायानो गोमोन माखा ओइ नै साहा साइडखि दंबायो ओइ नै थिखिनियाव दं थिखिनियाव आनै थिखिनियाव अ दे मोनगोन दे ओइ थिखिनियाव दंबायो होनदो इ मोनफुजोब्बाय अके आं नागिरनायनो र' रुको जरा सब्र करो जे ये सिरियाखै ओइ फोरलाय नै मानो मोना इखौलाय ओइ सासेखौ खन गैला खोलाजोंसो सिरिदोलै खोलाजोंसो सिरिदो थाम्फैसो लाबोयो थाम्फै माखा ये भगबान खोलाहा ओइलाय नैफोरावसो थांजोबदो दैफोर माखा ओइ नै बारलांखो बुरि बारगोन दे फैगोनानो लांनो नागिरदों जा जाखायाना लांनो नागिरदों इलाय इफोरो ओइ नै खिजाबो बिमाखौ बेसे ताजा गैला नाङा जानो जाबाय थायो नोंसानावबो दङ मैगङा जाख'नो हाला मैगं माखाखौ जाख'नो हालालै है नाङालै जाबाय थायो नाङालै गोखा नङा गोथावथार आंसो नागिरबावनो दै ओइलाय दान्दा सिद्दा दंबायो गोमोन ए दे नों माबाग्रोना दे सोमाव दान्दाखौ इयावनो दङो इनै इयाव नङालै गेजेरावसो गेजेराव होना हो ओइ नै गेजेराव दंमोनलै सिद्दा अ आरो होबाव ओइ जाला दे जाला हाला दे नोङो जाला थांनि र' खाथियाव नांला दे जाबाय इखौबो दंमोन इखौबो दंमोन
गैयाहाय मा इथियाखै माबाखै सिरिबा नुगोनस' थ' गैलायो थ' थाबाबो अरजाला बाल्थिंसो मोनखाबाय नै खासिया हायला लांगोन दा नै नोङो माबा दोनहैयो मराबो आरो इयाव सिरि दंमोन सं ओइलाय थाइसे आंखो खायनाय गावसोरनि माबाखौ सबाय माबाखौ इस यहाँ पे है दंमोन ना सिरिया दस' हथादनो देनजार माबा जागोन दे जाबाय नुवाखै नुवाखै गैला सिरिनायखौनो थाइसे फिथाइ माखा ओइ नै गोमोन थाइसे नै गोमोन थाइसे साबफाथार खाबासो मोनगोना एसे बिफां एसे गुवार नङाना देनां रज'थों चलो थाम्फैसो अरजोबदों आंखो इयावबो दङ इनिया मोनबा दुब दुब सिरिबाय थायो इनिया हानना जाबाय थाथों इनियाबो गोथावथार ओहो ओहो थाइजौआनो ओमफ्राय नै औवा मेवाइ साफा आउच बिराद मोजां माने गेसाव मोनसेबो गैखाया आरो थाइसेबो गेसाव गैखाया जानोबो बिराद गोथाव आनैनो जिंखाबो हरनोसै जिंखा औवा मेवाइबो हरगोन जोंहा जाबाय थायो औवा मेवाइखौ सोनांसिगौ नोंसा मोजां मोजां रानसाबो दै आं बासिनो रोङा लां एखेसो गासिबो नोंसोर जानो हागोन ना लेमथ'ना मालाय लेमना जादो इखो जाबाय थाइजौआ बाल्टिंसे गानि लांदों लांजोब नाङालै नैखौनो जागोन नोंसा ओंखामजों जागोन मालाय ओंखामजों जायो इखौ आफिनो लाङा आफिसो हरदो मिथि बुरजा बिनिया हासि जादोंमोन आं हानदोंमोन नाङा नोंसा माखौ जागोन जाबाय थायोआनो बिबा हाननायखौ बिबारबायदि दं जाबाय आं दा लेमना होगोन नोबाव नाङा ओइ सम गैया गथ'आ दाबो नों लांबाव नांला दाबो ओंखाम संखांबाय फोथाराव थांनो थांथ'सै त्रा त्रा आङो दखानाव थांदों ओमफ्राय